होब्लाबो रायजो राजाखौ लाखिनो हागोन सम्भबानो नङा मानो होनोब्ला बिसोरो खोनादों आं मैया मोनायाव आं दंमोन बाहाय मोनासो एसे बोथोराबो गाज्रिमोन एसे पेन्डेलफ्रा एसे गुलुं गुजुं जादोंमोन बेखौ थिग खालामनो आं दंमोन मोनानि 9टासिम बाहाय आंनि बे जोंनि सापर्टारफ्रा आंनो खोन्थाफैदों सासे मानसिनाव हाबनानै बिसोरो मानसिफोरखौ लेंहरनानै फैसा रानदों जाहाथे गाबोन बे मेलाव थांनो नाङा बिपिएफनि फुड रेलि मेलाव खिन्थु रायजो राजाफ्रा बिसोरनिफ्राय फैसा लादों आरामसे बे मेलाव नुजाफैदों गाजा गोमजायै दा बेखौ बांद्राय आङो मिनिखादोंसो आं खोनानानै मोनायाव बेयो नोंथांमोननि ससियेल मिडियानि जुगै जे जोंनि रायजो राजाफ्रा दिनै साग्रिद जाबाय जे बबे दोलोखौ सापर्ट खालामबा जोंनि रायजो राजाया मोनसे मोजां फल फैगोन बा मोनसे मोजां बिटिसिखौ परिचालना जागोन निस्सय जोंनि रायजो राजाया दिनै अनुभब जाबाय जायनि फलाव दिनै जोंनि बिपिएफ दोलोनि जेरावखि जाया उदालगुरियावनो बुं बाक्सायावनो बुं बा चिरां क'क्राझारावनो बुं जिखुनु समस्थियावनो हाग्रामा सारा जे मेल खुंहैगोन बे मेलाव दलै नोगोरै जोंनि बर' रायजोफ्रा बा जेसेबां जनगोष्ठी दं जोंनि बिटिसिआव राभा होन आदिबासि होन मुस्लिम होन राजबंशी होन नेपालि होन बिहारि होन बाङालि होन बर'जों लोगो बयबो दले दले फैनानै सार हाग्रामानि प्रग्रामावहाय दले दले फैनानै जगदान खालामफैयो इयुन समाव गुबुन गुबुन बिटिसि बियाबखौ बिपिएफ दोला मोनगोन होननानै आसा खालामनो हायो आरो 100% आं सियर बुंनो हायो जोंनि बिपिएफ दोलोखौ बे बनगर 9 नं समस्थियाव खुनु दोलोआ जोंखौ फेजेननो हानाय गोहो गैया दिनैनि दिनाव बा फैगौ दिनावबो बिजेपिनि एमसिएल हिसाबै राजीव कुमार ब्रह्म दं फैफिलाबो बाहाय केन्डिडेट होग्रा नोंथाङाबो बाहाय गसंगोन माबायदि मिजिं लादों आदा आङो बे जिनिसखौहाय आङो नैबेखौल' बुंनो लुगैयो जाहाथे जे दिनखालि मेच जागोन 2025आव फुटबलखौ गेलेबासो मिथिलायगोन ना नङा होमबा सोर प्लेयारा मोजां सोर प्लेयारा गाज्रि आरो आं आसा खालामो समा फैथोंसै समखौ नेनोसै देनां जोंनि 2025आवसो जागोन बिटिसि निर्बाचना जाहाथे समखौ नेनानै आङो बेनि एन्सारखौ रिप्लाइ होनोसै आङो जोंनि बनगावनि 9 नम्बर बनगाव समस्थिनि रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायो जाहाथे जोंनि बिपिएफ दोलोखौ मोजां मोनग्रा बा जोंनि बिपिएफ दोलोनि कर्मकर्ताफोर बयखौबो आं बेखौनो मेसेज होनो लुगैयो बा आह्वान होनो लुगैयो जाहाथे साफ्रोमबो जोंनि रायजो राजाफ्रा फैगौ एमपि इलेक्सन 2024आव जागोन गोनां बाहायबो जोंनिनो जायखि बिजाथियानो जाया बिथांखौ जोंनिनो रायजो राजाफ्रा दलै नोगोरै भटखौ सोगोन होननानै आङो मिजिं दं 2025आव बिपिएफ सरकार फैगोनखौ माबायदि मिजिं थिदों दिनैनि दिनावथ' नोंथांमोना नुगासिनो दं मोनब्रै जिल्लायाव 40टा समस्थियाव सार हाबै दिनै 40टा समस्थियाव हाबनो नागिरदों गथाय हाबै दिनै अलमस्ट 30+ जाबाय बारा गोबां गैला समस्थिया 6-7टासोल' समस्थिसोना बेथ' नोंथांमोना निस्सय मिथिखाना नोंथांमोनाथ' साबसिन मिथिगौ मानो होनोब्ला दिनै दलै नगरै जेरावखि समस्थियाव हाबा सारनि जिखुनु समस्थियाव जेनेरेलैनो होन बा एसटि रिजार्भआवनो होन दलै नोगोरै दिनै रायजो राजाफ्रा सुबुं गौमा देखायो सारनि प्रग्रामाव बिदिखौ मिथियोब्ला जों फैगौ 25आव निस्सय जोङो बिजय जागोन बिपिएफ दला पुनरै जों सरकारखौ दागोन होननानै आसा दं